Tabuk Dr. Simon 25 तारीख को छिनी बंदोबले जता गवर्नर हाउस कसम गवर्नर हाउस नो सबाई नै आजागा टाटा ग्रुप हैकबा ताज होटल नो 5 स्टार होटल सनामनानि बागै राज्य सरकार परिकल्पना नाय तंखा नै जों खोनाका आवनि बागैनो जों दिनै आबनो सेलेंगै आबनो जों दिनाय खालायनाय अपोज खालायनाय जों दिनै अजागा मसाल रैली खालायो आमनि होनमाला जों आगिनि सिनि नुग्रा सिनि त्रिपुराव हास्तेव सिनि राज आमालनि सिनि श्री सिटिनि सिनि हेरिटेज सिनि अटिजो जे बाहि Chini je building rock tongono kasha kasha ke sebanjai chini jagani bumung chen khalajai unnayoni namoi chini itihas no bikri to khalamene sumukko tongo aboni again chono जों दिनै अमा मसाल मिसिन खालायो जों मुखा आगिजा माने नgi थांका जों दाबुक दै अनानि रेलिया अबति प्रमिथनि क्लियर काट दै क्लियर साखलाय मु जदिनो तमुंनो चिनि अ मिसिनो नुकुन्याय राज्य सरकार अमनो मोसाखि हांकांके राज्य सरकार बो तेरमान गलाक इंडिया गवर्नमेंट तेरमान गलाक त्रिपुरा मथा अ हावा तामो सभा खालायमान तामो अंगैमान आनि बागैनो जों दिनै हुसारि रनान मुजुं राज्य सरकारनो नंगि अ पदक्षेपनो फाट फाट फिरो गनानि बागैनाय जों अजागा 5 स्टार होटल खालायनायनि बागै बिरोधिया अर 1000 स्टार होटल बना सनामु दंने केन्द्र सिनि राज आमलनि अतिजो जे बाहि बिल्डिं तो माने जे हेरिटेज जे हिस्टोरिकल प्लेस न सबायनाय जों कुनु मुंसा आंनानि रगला अमचिनि त्रिपुरा मथनि क्लियर काट तेसिनि बुबागारानि दागिमु आबनो अफुस खालायनो जों दिनै बिश्रामगन्ज काचा सारा त्रिपुरा गनाङै खालाय दङ जों दिनै बिश्रामगन्ज चरिलाम ब्लकनि वाइटिएफनि अंगैनाय जों अरा प्रोटेस्ट रेली खालायो काइसानि बिसिङदा आं खोनाका किसा सिनि 7 जन एमएलए रक दंमोन बिसिङो बाक्सा एमएलए अमनो खालायाखौ होनने जदिबो सरकारनि उसको पार्सनिया होनबो खोनावो आबनो आं अपोज खालायो जे बरक जेखाने राज्य सरकार गसि टका जों ठीक डिसिजन नायागो किन्तु परिकल्पना नाय दङ होनने जों डिसिजन ना बायनाय अकबद प्रोटेस्ट खालायके इंडिया सिनिनो जों प्रोटेस्ट खालायन नांगौ साइमाना नांगौ बनो सानान नांगौ कारण काइसा राज्य सरकार सिद्धांत नाय मामान परे आबो इसुगै फाजनि बेलायनो कठिन अ जागा जदि 7 जना एमएलए नि बिसिं कोनो खरकसा एमएलए बा खरंनै एमएलए अमनो साइड अंखांके आं बनो होनाय गाहामके स्टाडी खालायनाय गाहामके सोरङै गाहामके राज्य सरकारनि तामो वानसुं मुं परिकल्पना आं सिओ एमएलए बो कैबिनेट बो माहाया कैबिनेट ताम डिसिजन ना आबो बुसिया अ एरेंके कक साव आंरो सानान मुजुङो काइसा कक सिनि बरक रक बुइबाय साजा काहिंकेनो कुजुताय माके कक सिथाय दंगो सिनि दलनि बिसिङो अनेकटा सिनि पारा रगो महाय बरक दंगो जे दिल्लीओ दालान कत दंगो आरो लाल केलना दंगो आ जागा आग्राओ ताजमहल नाथुम नाथुम दंगो कांके बरक थाङि नुबुया कोनि बागैने बरक गरि हायमा दंगो अमो हायनो ओंखानाय सिनि एमएलए बा सिनि केबो रिप्रेजेंटेटिव बा कोनो बरक दायित्व गोनां बरक जदि अमाहाय कोनो सिद्धांत नायखौ बसियाखौ होनने सिद्धांत नायखौ अमाहाय कोनो कक्रै हानि बागै नेक्स्ट सालो कुनजानि बुसगांनि सालो जों महाय रकनो बेबागै माने साइमानै सिउनाय जों सिनि बुकुंनि ककारिखा हांकेनो जानाय ते सिनि दखनि बागै जानाय आं दिनै अरन बिसिङो अ बिश्रामगन्जनि काइसे मिसिल बिसिं दिनो आपामर राज्यबासिनो आवेदन खालायनायनि मुजुङो राज्य सरकारनि जे सिद्धांत नामने जों राज्यबासि हिसाबै सिनि त्रिपुरानि हिस्टोरिकल प्लेस सिनि त्रिपुरानि ऐतिह्य बाहिनो रक्षा खालायनायनि बागै सिनि त्रिपुराबासिनि जतननि दायित्व दङ ते कर्तव्य जों अमनो जतन मिलिउनाय आलके खरां तिसानाय अ सामुंनो मुथागलायनो हायनाय आं आसा खालायो राज्यबासि रक सिनि खराङो सारा रैनाय जतन प्रतिबाद खालायनाय जों अ राज्य सरकारनि माने ताम होनाय भुल परिकल्पना मोथागै मानो होननानै आं हा खालायो थांनाय कয়েকদিन दंमोन नरक साइमनो सारा त्रिपुरा गोनांगै दिनै राजामौनि दिनै रयेलनि फेमिलिनि जे हेरिटेज अफिस दंमोन आबनो सबायै डेभेलपमेन्टनि मुंगै जे खालायनो नाय दंमोन थांनाय उनावनो बिगियान नामाव आस्थाबलनो आबनो बुंनो खालायो स्वामी विवेकानन्द फरायसा तो जे एन्टारप्राइज नामाव खालायो स्टेट मिउजियाम फरायसा ताव बाहायनो दिनै आगिनि गोजाम राजभवन पुष्पवन प्लेस महाराजा वीरेन्द्र किशोर मानिक 1917 जे खालामलांमानि आबनो सबायै गाबो दा संस्था 5 स्टार होटल खालायनाय हुनि जे खबरमाखा खालामखा धनि बागै जों कोनो दिना सिनि राजानि ऐतिह्य हिस्टोरिकल जे प्लेस जे हेरिटेज दंमोन आबनो जों कोनो सबायनारिया अर सुदु जों त्रिपुरा मासे सिमिया
যত ত্রিপুরাবাসী তোমার ওয়ান বসং বরক তোমার বসংনি বরক ডাইরেক্ট ত্রিপুরাबो तंनाय रक যথেষ্ট প্রতিবাদ খাইনাंगौ কারণ আবনি ডেভেলপমেন্ট মুঙ্গই नों जेसेबां खायदि गुबुन जायगा खायदि गैयाबा राजसामलनि जे ঐতিহ্য हेरिटेज सोबायै नोंजों खायनानै माने आबहावा त्रिपुरा सारंनो राज्यबासिनो अपमान फेमास खालायो जोंनो सागनायनिफ्राय इतिहासखौ बिकृत खालामना खालायो बनि बागैनो जों मा सावो अमाहाय खालायो राज्य सरकार आबमर जनसाधारणनि वानसुगै जे सेन्टिमेन्ट वानसुगै आबनो वानसुगनि परिकल्पना बर' आबनो रिथिं खायै वानसुना नोंथो बर' जे सिद्धांत नामना आबनो दायित्व बिगतनो खायनानै नोंथो खायआं गांगे आगामी दिनाव असुबै थाग्ला बेहायबो एक बृहत्तर आन्दोलन केबा आन्दोलन गथ'रंनाय जों असुबै थागिया कয়েকদিনनि बिथिङावनो केबा आन्दोलन दंमोननाय असुबै आन्दोलन थाग्ला जों दिनै जयलाम त्रिपुरा मथ ब्लक कमिटिनि जों दिनै बिसाम गंगाव बर' रेलि खायगा बर' गोबांमा खायगा तामनि बागै हिंगांके खागोनां बर' हायगा दंमाया खिनि हिस्टोरिकल प्लेसआव ग्रुप थागिस गोमाय दंमायो जों गेवरा राजसामल 184 जन राजा सालंखा दाबो ग्लास मुकुट हिन बुझनो हायपन जों राजा हिमानो बुबाग्रा फटो किछु मानि दङ ब 186 नम्बर धनि जबं यामलनि जे राजसामलनि जे ঐতিহ্য जे हेरिटेज हिस्टोरिकल प्लेस दङर आबो जत बिजाब खायना रोंनाय रखनो बेखं खायना रोंनाय हिंसि इन्डिया गभर्नमेन्ट मार्चिं मानि 1949 15 अक्ट'बर दाबो ग्रुप सरकार दाम खाय डेभलपमेन्ट खुनुगै अनेक गाहाम टुरिजमनि डेभलपमेन्ट खुनुगै आमा हायके आ सबायै दाम खुनिनाय बर' हटेलाव समर खुनिनाय वानसुग बनि बागै आं खानायो अमा हायके खाय गदि वानसुग दंखांके आगामी दिनाव जत खागोनां बर' त्रिपुराबासि बेहायबो खानाङै बर' आन्दोलन साबि खालामनाय अबनो बुं सिद्धान्तनो पासंनायनि बागै बाध्य खालामो आसा सिंना मुसलमान कामाहा एमएलए खरकसा बयट दायित्वबान एमएलए बबो बाहाय इनफरमेशन मानिबो थाका साइनिया तामखे अ इनफरमेशन संमान मानसो बुबाग्रा फैसे सुनो सागलाय नरकताबो प्रोटेस्ट खायदियाव मु खायदि बोसोजन प्रेस न आरो ता होटेल ता फंसनाय रय होटेल खायना नाय आबन बारि खायना बबुखि इनफरमेशन दाहांबो दमाय आंखा बहरा नि दाहांबो खायना आंखा ताम खालायगा आबो दां खायनारिया आबाय साइनि दं का बेरा जुबाय दं कारण जों बहरा आन्दोलन चलियो बहरा दा कमन खायो आबनो संमानि चलियो बहरा कोनो सागलाय आबो दां डॉक्टर जागानो ब्लक कमिटिनो प्रोटेस्ट रेली खायदि प्रतिबाद खायदि बे कमिटि खायदि जाते करे और आवाज राज्य सरकार संनि जा राज्य सरकार जों सिगां नङा पाल होनानै जा अमायके जांगौ खायदि हिसाब बो बुकि इनफरमेशन खाय दिनि बावबाय पक्का आव बेरा जुबाय दं आव बिनि देबाद दा मिसागा आव महाराष्ट्र सामनाय उनके महाराष्ट्र को नहीं तब नहीं हो रहा है आप लोग मूवमेंट खाई तब तो कमिटी चल